खुलुमबाय बयखौबो दा बे समाव जोङो सरलपारा पिकनिक स्पटनिफ्राय जों थांफिनगासिनो दङ नाथाय जों बेवहाय पिकनिक जानो फैयाखै जों दुगैनो फैयाखै मोनसे दुखुनांथावना जाथाय जानानै थांबाय जाय जाथाया जोंनि बड'लेण्डआव जानाङामोन नाथाय बे जाथायानो मैयानि सानाव जानानै थांबाय फुंखा बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ रायमना पार्कनि फरेस्ट मावथिफारिफोरा गावथारनानै गालांदों होनना बिमा बिफाया जोंनो फोरमायदों फुंखा बसुमतारी बिथांनि डेड बडिखौ बे सरलपारा पिकनिक स्पटनिनो हाग्रानिफ्राय दिहुननानै लाबोदोंमोन दा बेवहायनो जोङो खौरां लानो थाखाय फैदोंमोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो फुंखा बसुमतारी बिथांनि गोथै सहखौ दिहुननानै लाबोग्रा रायजो राजाफोरा गोथौयैनो दुखु मोननाय फोरमायदों आरो खौरां बिजोंफ्राव गोबां गोसारदों किसुमाना बुंदों फरेस्टफोरजों बुलायनायावसो बेफोरबायदि जाथाया जानो मोन्दों बेबायदिनानै दा ओनसोलनि रायजो राजा फोरमायनाय बायदिब्ला बाथ्राया बिदि नङा फुंखा बसुमतारी बिथाङा नंगौ हाग्रायाव थांदोंमोन दा फरेस्टफोरा फुंखा बसुमतारीखौ हमनानैसो गावदों होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरां बिजोङाव गुवारैनो फोरमायनानै होदों रायजोफोर स' भिडिअआ जोबोद गोलाव जागोन नोंथांमोना नायनानै लादो दा सरलपारा मोनफैबाय दा बिथिंनो लाबोगोन डेड बडिखौ दा बेयाव नै माखासे फायखिफ्राबो नेगासिनो दङ बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्राफ्राव थाङामोन खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों बे फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै मा फोरमायनो सानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो जिथु इलेक्सन बे नंखाय आरोना नंखाथारा आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय दा बिनि बिसिखौ सोर नायगोन दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो गथ'आ देग्लाय क्लास 2 आव थांबाय उन्दैसो हौवासा सरकारनि बिफान नङा होमबा जाथाया बोरै जायामोन जाथायाथ' मथा-मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो माला जाया बे मैया 3 तारिख ना 19 तारिख ना मैया 28 तारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्त नङा आरो बेबायदि फांफुं मावनानै जाग्रा नङा मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव आंहा जोबोद उसुबिदा जाबाय बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्त मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे
आङो जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ। साबेसे फिसाला दं? सासेल' सासेल'। 5 बोसोरनि। बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा सम समफोर बियो? आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों बिदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो। नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो? आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोन्दों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो बेथ' एकदम थगायनाय नंथारा बियो। दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय। बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब। दा नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो? आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टना। बे जाथायनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे ओनसोलनि जानानै जिहेतु घटनाया हाग्रायाव बे सोरमांगानि एसेल' 100 मिटारसो बिथोराव जादों घटनाया। दा मानसिखौ हमनो मोनदों बिथांमोना लांनांगौमोन रेस्ट खालामनानै आयेननि बेबस्था खालामनांगौमोन खिन्थु बिथांखौ बेबायदि अन्याय भाबै गावथारना गालांबाय आरो गावथारना गालांनायनि उनावबो बिनि जेबो रिपर्ट बिसोर खालामाखै। दा दिनै 24 घन्टा मैया मोना बेलासिनि 3टा आरो दा 3टानि बारबाय। दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै। बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों। हमनानैनो मानसिखौ गावदों थुनानै बेखौ गावनाय जादों। दा बिनि फोरमानफोरखौ दिनै दा नुनो मोनबाय बिनि डेड बडिखौ दा लाबोबाय। दा बेखायनो जोङो खावलायदों बे ओनसोलनि जानानै जोंनि मानगोनां बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिनि बेबस्थाखौ लायो आरो बिथांनि न'खराव फैनानै जाहाथे मोजाङै खबर लायो डिटेल्स खबरखौ लायो आरो बिनि थाखाय जाहाथे माबा मोनसे क्षतिपुरन जोङो खावलायदों। जाहाथे बेहा गथ' दं सासे आरो हिनजाव दं आरो न'खराव बिमा बिफा दं। बेखायनो जोङो खावलायदों जोंनि सरकारा जाहाथे बिनि न्यायखौ जाहाथे होयो। न्यायखौ जाहाथे बे न'खरा मोननो हायो बिथाङा मोननो हायो जों बेखौनो दिनै रायजो राजानि जानानै खावलायहरनाय बे रखम जेबो जायाखै। बेबायदि गावलायनाय जेबो गैया। बिसोरनि आखायाव जेबो हाथियार गैया। बिसोरो जास्ट आखायाव दंफां लायनो थाखाय सिखा रुवा लाना थांदों बेल'। जेबो फोथायाबा नायनो हाग्रा जायगाखौबो नाथांसो थांनानै एकदम डाइरेक्ट गावखाना नायना गावखानायखा खर' गावदों मानसिखौ गावलायनाय नङा बियो एकदम गावलायनाय नङा बियो। आंनि फोथायाबा नायनो हागोन सारना नायनोबो हागोन जायगाखौ मिथिनो हागोन। निजेबो न्याय नांगौ जाय गावग्रा बेखौ नांगौ जोंनो नांगौ जोंनो न्याय नांगौ। बिनि फिसा फिसौ बबे समनि थाखायबो नांगौ जोंनो गासिबो नांगौ जोंनो। जों दा अमा नङाना जोंनो मानसिखौ नायनानै मोना जोङो नांगौ जोंनो। मानो जेल बानायदों हमना लांबाथाय मोनबा जोंनो नांगौ।